बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। डक्टर रबीन्द्रनाथ मोसाहारिनि दा बर' जारिमिन बिजाबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेखेवजाबाय। मैया बर'नि गिबिसिन जारिमिन बिजाब डक्टर रबीन्द्रनाथ मोसाहारिनि दा बर'स बिजाबखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बेखेवबाय। मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि बिल्डिं न'आव बारग' रेजिस्ट्रार प्रफ शेखर ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों। रायखांनो गोनांदि डक्टर रबीन्द्रनाथ मोसाहारिनि बिजाब दा बर'सखौ बड' हिस्टरि रिसार्च फरामा पाब्लिश खालामना होदों। जों बयबो मिथिगौ फोरोंगिरिखौ फरायसानि नैथि बिमा बिफा होननानै मानियो एबा साननाय जायो। फोरोंगिरि आरो फरायसानि सोमोन्दोआ गोथार, नाथाय बे गोथार सोमोन्दोखौ सासे फोरोंगिरिया दागो फोनाङो। उत्तर प्रदेशआव फोरोंगिरिया सासे फरायसाखौ बुयै बुयै बुथारदों। उत्तर प्रदेशनि स्वास्ति जिल्लायाव फोरोंगिरिया सासे फरायसाखौ बुनानै बुथारनाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। गंसे गावारि फरायसालिनि फोरोंगिरिया थाखो 3नि फरायसाखौ बुयै बुयै बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला फरायसाया फरायसालिनि मासुल 250 रांखौ होनो हायाखैमोन, जाहोनाव फोरोंगिरिया फरायसाखौ बुनानै बुथारो। चिरां जिल्लानि बिजनीआव उन्दै हिन्जावसाखौ हाबा लानो फैनाय हौवा गोदानजों लोगोसे सा6 सुबुंफोरा पुलिसजों हमजादों। चिरां जिल्ला पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बेतलांखाइथियाव बे जाथाया सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बङाइगाव जिल्लानि अफियापुरिनि आफसार आलीनि फिसाज्ला शहीदुल इस्लामआ बेतलांखाइथिनि थाखो 8 फरायबाय थानाय 14 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ हाबा लानो फैदोंमोन। नाथाय जुलिनि हाबाफारिया सोलिफुबाय थानाय समावनो पानबारि पुलिस ABMSU आफादा थांनानै होबथायो आरो हौवा गोदान शहीदुल इस्लाम बिफा आफसार आलीजों लोगोसे गुबुन 7 सुबुंफोरखौ हमनो हादोंब्लाबो माखासे दायनिगिरिफोरा खारखोमालाङो। रायखांनो गोनांदि हौवा गोदाना बिनि सिगां 4 हिन्जाव जुलि खालामखांबाय आरो 5थि खेब जुलि खालामनो साखाफारा जानाय समावनो हमजायो। बावैसो बारग' बियो अमर सिंह ब्रह्म बिथाङा BTRनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ प्रेस मिट खुंनानै इडियट गियान गैयै बुंनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों फिनजाथाय होयो। सासे BTRनि चिफनि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनाया मानसि समाजनि थाखाय गनायजाथाव नङा, बियो मुगैजाथाव होनना बुङो। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दिनाव बर'फोरा BTC सुक्ति खालामदों। BTC सालायदों बर'फोरा, नाथाय BTC ओनसोलाव सानसेबो सान्थि गैयामोन। नाथाय प्रमद बर'आ BTR सुक्ति खालामनायनि उननिफ्राय BTC ओनसोलाव बर' सोदोब गैया। बै समाव हाग्रामाया मेगन मोसेबनानै साइनल' होदों, मानोना बिथाङासो इडियट। मानोना BTCनि गासै आयदानि सायाव सुक्तिनि सायाव गुबुनासो सुजुत होनाय जादों, नाथाय बेवहाय BLTनि चेयारमेन हिसाबै हाग्रामायासो साइनल' होदों। बे हिसाबै हाग्रामाखौसो इडियट बुंनांगोन। प्रमद बर'आ इडियट नङा होनना गोख्रों रावजों बुंथियो रबीन्द्र बसुमतारी बिथाङा। सोलायनायनि स्ल'गेनजों खुंथाय गोहोआव फैनाय UPPL सरकारा थारैनो ओनसोलनि जौगानायनि थाखाय नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै नामा? बे बाथ्राखौ BTRनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायबाय। गरेस्वराव BTRनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा कमिउनिटि हल बेखेवदों। गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा कमिउनिटि हल बेखेवनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि जथाय सरकार जाब्लाबो माखासे बिथिङाव असुबिदा फैयो, बादा होआब्लाबो माखासे थिरांथा लानो थाखाय लोगो हमनाय बायदिफोराव सम लायो। UPPL दोलोजों 2-3 दोलो थानायखायनो नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै एबा असुबिदा फैदों होनना। मिरुनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ सान्थ्रियाव थांनो गोसोमोन। मणिपुराव साननैनि हाबाफारिजों दावबायनाय समाव रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ बुङोदि आंबो सान्थ्रियाव थांनो गोसोमोन, नाथाय नखरनि एंगार हायै जाहोननि थाखाय भारतनि सान्थ्रियाव थांनो हायासै होननानै सान्थ्रिफोरनि गेजेराव फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।